हेलो फ्रेंड्स, नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ। मबाइलजों काइनमास्टाराव फट'खौ आखाइजों माबोरै आखियो। जास्ट आं नोंथांमोननो डेम'खौ दिन्थिगोन। डेम'खौ नायग्रोबानो जाबाय। डेम'खौ नायनानै माबायदि मोनखो? नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालाम आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालाम। दानिया आङो बेखौ काइनमास्टाराव माबोरै एडिटिं खालामो आं बेखौ दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारियै नायबानो जाबाय। काइनमास्टार एपखौ अपेन खालामनायनि सिगां फट'फोरखौ बेकग्राउन्ड इरेजार खालामनानै लाग्रोनि। बिदिब्ला बेकग्राउन्ड इरेजारखौ अपेन खालामसै। बिनि लिंकखौ बे एपनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। थांनानै डाउनलड खालामहैबानो जाबाय। प्ले स्ट'राव बहुद एभेलेबल बेबायदिनो दं। दायो आं बेखौ अपेन खालामनोसै। दायो एप्सखौ अपेन खालामबा नैबेहाय ल'ड ए फट' बेहाय क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव फट'खौ सेलेक्ट खालाम। दायो आं बेखौ सेलेक्ट खालामसै। नोङो मा फट'खौ आखिनाय खालामनो आं नैबेखौ होदोंमोन ना, नैबेखौबो खालामनांगोन। बेनि उनाव नै आं बेबायदि खालामदों। नैबे इरेजार खालामखांबाय। बेबायदि खालामनांगोन। दा बेखौ मारै खालामो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। दायो आं बेखौ सेलेक्ट खालामबाय। बेनि उनाव डानआव क्लिक खालामना हो। बेनि उनाव नैबेखौ ओरै हुखुमोरदो बेकग्राउन्डखौ। बेखौ जुम खालामनो थाखाय आसि मोननैजों ओरैहाय जुम बटनाव थुनानै आसि थाइनैजों ओरै फुवारबानो जाबाय। बेनि उनाव मेनुवेलाव क्लिक खालामनानै होदो हुखुमोरनो थाखाय। बेबायदिनो लासै लासै हुखुमोरबानो जाबाय। आं नोंथांमोननो जास्ट डेम' दिन्थिनो थाखायल'। बायसान्स ओरै हुफ्लांदोंबा बेखौ रेफाराव क्लिक खालामनानै हो। रेफार खालामफिननो थाखाय बेबायदि खालामबानो जाबाय। बेनि उनाव फट'खौ एडिटिं खालामखांबा डान बटनाव क्लिक खालामनानै हो मेम'रियाव सेभ खालामनो थाखाय। बेनि उनाव सेभ बेयाव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव गेलारियाव सेभ जानो थाखाय नैबेवहाय फिनिशआव क्लिक खालामनानै हो। फट'आ सेभ जाबाय। दायो आं काइनमास्टाराव थांदिनि। काइनमास्टारखौ आङो दायो अपेन खालामबाय। दायो नैबेवहाय प्लास आइकन बटनाव क्लिक खालामना होनोसै। बेनि उनाव नैबेखौ सेलेक्ट खालामबाय आं। दानिया बेकग्राउन्ड चुज खालामना लागोनसै। बेनि थाखाय नैबेहाय बेकग्राउन्ड लिरनाय दं, बेवहाय क्लिक खालामना होबाय आं। बबे मोनसे कालारखौ चुज खालामनो बेवहाय सेलेक्ट खालाम। आङो नैबेखौ सेलेक्ट खालामसै। बेनि उनाव राइट। बेवहाय नोङो बे लेयारखौ बेसेबां फोलावनो नैबेवहाय सेरहाबनानै बानाय बोलां राइट साइडआव।
नोङो भिडिअखौ बेसेबां गोलाव खालामनो। बेनि उनाव राइट दानिया इरेजार फट'खौ लाबोनो थाखाय लेयाराव थांदिनि लेयाराव क्लिक खालामना होबाय आं। बेनि उनाव मेडियायाव क्लिक खालामनानै होबाय। इरेजार फट'खौ दानिया बहाय फाइलाव थांसै इरेजार फाइल। दानिया आङो नैबे फट'खौ सेलेक्ट खालामसै। बेनि उनाव नों जुम इन जुम आउट खालामनो हायो नैबेहाय सेरहाबनानै बेखौ मुभ खालामनो थाखाय गेजेराव सेरहाबनानै बोथ्रोदनो हायो नों बहाय दोननो। आङो बहाय दोननोसै। बेनि उनाव इन एनिमेशनाव क्लिक खालामनानै हो। बेवहाय इन एनिमेशनाव क्लिक खालामबाय आं। बेनि उनावहाय एसे स्क्रल डाउन खालामनानै वाइप डाउनाव क्लिक खालामनानै हो। वाइप डाउनाव क्लिक खालामबा बेबायदि जागोन। बेखौ स्ल' खालामनो थाखाय नोङो नैबे गाहायाव नाम्बाराव सेरहाबनानै ओरैहाय बोबो लेफ्ट साइडजों होमबा बे लासै स्ल'यै नुजागोन। बेनि उनाव अके। दायो बै फट'खौ गोजौनि लेयारजों समान खालामनो थाखाय राइट साइडजों सेरहाबनानै ओरै बोलां। दायो बेजों समान खालामबाय आं। बेनि उनाव अके। आखाइनि लेयारनि थाखाय नैबेवहाय लेयाराव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव मेडियायाव क्लिक खालामनानै हो। इरेजार दहाय इरेजार खालामनाय आं फाइलाव थांसै। एसे जुम खालामसै बेखौ क्रपिं खालामनानै लागोनसै। बेनि उनाव मास्कखौ सेफआव नैबे राउन्डखौ अके। दानिया नैबे नुजानायखौ नोङो नायदो बहाय जोबथाहैदों। बाव जोबथाहैदों। ओमफ्राय आखाइनि लेयाराव क्लिक खालामनानै नैबे हिटसाखौ दाननांगौ। बेखौ दाननो थाखाय आं आखाइनि लेयाराव क्लिक खालामनानै होबाय। खेमसे बायदियाव क्लिक खालामनानै होबाय आं। बेनि उनाव राइट साइडखौ दाननो थाखाय नैबेहाय गेजेरनि अपसनखौ क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामबाय आं। बेनि उनाव अके। फट'नि लेयारखौ एसे नुजाहो बबे बाहागोआव। बेनि उनाव आखाइखौ ओरै एडजास्ट खालाम बाहाय दोनै। बेनि उनाव आखाइनि लेयाराव क्लिक खालामबा नैबेवहाय साबि बायदि नुगोन। बेवहाय क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नैबेवहाय सेरहाबबाबो जायो नैबे गोजौनि लेयाराव सेरहाबबाबो जायो माने सेरहाबनानै लेफ्ट साइडजों एसे बोबो। बेनि उनाव बेखौ ओरैहाय दोनदोलाय आरो एसे बोबोनानै ओरैहाय दोनफैदोलाय आरो एसे ओरैहाय नोङो जेसेबां खाथि खाथि खालामगोन एसेनो मोजां जागोन।
अके दायो आङो प्ले होनानै नायनायनि थ' फ्रेन्ड्स बेबायदि खालामबानो जाबाय नोंथांमोना नायनानै बुजिखाबाय जानांगौ माबायदि खालामो मोनसे लेयार लाबावनो थाखाय लेयाराव क्लिक खालामनानै होदो बेनि उनाव लेयार फाइलखौ ओपन खालामसै बेवहाय आङो फट'खौ सेलेक्ट खालामबाय दायो आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला दहायनि बायदि सेम खालामबानो जाबाय एखेखा नङाबा भिडिअआ गोलाव जागोन आं बेखौ बानायनानै दिन्थिला नोंथांमोना खालामबानो जाबाय मेम'रियाव सेभ खालामनो थाखाय नैबे गोजौनि थिर बायदियाव बाहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय बेनि उनाव एक्सपर्टआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय होमबानो मेम'रियाव सेभ जानानै थागोन थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय